खुलुमबाय आंनि बड' जेटि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। एनडिएफबिफोरा 4 लाख रांनि थाखायसो संग्राम खालामदोंमोन। 4 लाख रांनि थाखाय संग्राम खालामाखैब्ला मानि थाखाय संग्राम खालामदोंमोन? बिसोरो सरकार नामा एनडिएफबिफोरनिसिम सोंहरदों। आरो 4 लाख रां मोननानैबो जुदि मोजाङै बाहायनो रोङाब्ला आरो थार खामानियाव बाहायनो रोङाब्लाथ' जेंनायाव गोग्लैखागोन, बुंदों गबिन्द बसुमतारीया। लोगोसे रन्जन दैमारिया आयेन बादिसो गगोन। बेयाव सोरबा दाबि आरो हांगार स्ट्राइक खालामब्लाबो गनाय नङा। रन्जन दैमारिखौ आयेनासो हमदों, बेखायनो आयेन बादिसो गगोन। बेयाव सोरनिबा दावराव खालामनायजों गवा। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारीया। राजिब ब्रह्म आरो प्रभातआ 40 लाख होनानै बिजेपिआव हाबदों आरो खोनानाय बादिब्ला 60 लाखसो होनना बुंदों बिथां बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारीया। नाथाय बिजेपिआव मानो थाखाय हाबखो? 60 लाख होनांगौ जाखो? मा जाहोनाव आरो मानो? बिनि गुबै बाथ्राखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। गुबै जाहोनखौ जानो हागौ उननि समाव मिथिगोन। बिपिएफखौ फेजेननो हानाय रावबो राजखान्थि हान्जा गैया गसाइगाव ओनसोलाव। आरो गसाइगावआव बिपिएफनि ध्रुबकुमार ब्रह्म नार्जारी बिथांखौ देरहाहोनांगौ, बुंदों बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारीया। आंनि रादाबा बेसेनो, गोजोन्थों।